Hello everyone, नोंथांमोनखौ मिस्टार बड' दिन्थिनाव बै खबर हरबाय नै खामानि मावनो फैलायबाय हुराजुलि इसिनाव ओइ हाय अखा बोथोराबो उफाय गैया गाइस लोगोफोर रेलवेआव खामानि मावबाथाय एखेबारे अखा बोथोराबो अखाया आरो मावफानांगौ आरो लामाफ्रानो गाज्रि जालाबाय थायोना अखा बोथोराव दा अखाखाय मावथ'ला दा अखा गारबासो मावगोन आरो दा इयाव एसे माबाफ्राव थायलाबायनोसै न' सिंफ्राव हाबसोलाबायनानै नै बे टिकेट काउन्टार स्टेसन सिङावनो हाबलाबायना थानोसै गोसासिनसो जादों अखायाबो नै दिनै खामानि जागोन ना जालालाय जोंनालाय दसे मावनो मोनफ्लाबाबो जागौमोन जानायालाय हाजिरा जाबानो जाबायमोन आरो जोंना दसे गारना होबाबो र' 2 घन्टासो होनबानो जाबायबो जोंना खामानिया अखाया स्रां नागारलांबाय गाइस लोगोफोर नै अखा गैला खामानि सुरु स्टार्ट नाव खामानि होनाय जासिगोन आरो जोंना थारमानिके आयु जाबाय हाबबाय सासेया फ्रि फायार गेम गेले खावसिलायगासिनो दं साथामनानै सामान लानो गदोंथ' खाथा नोङो आयौ आइलायदो आं उन जाखानांगौमोनब्रा मालाय बैथिं माइ गायदों नुवाखै नै बानलांलायबायलै गाइस लोगोफोर जामा मानसि गोरिब मानसि मावनानै जाबाय उफाय गैया अखा गारलायबाय नालायथो खामानि मावनोसैलाय आरो दा अखा फैयोबाथाय साथा हमनानै थाखुमालाबायनोसैलाय साथा लाखादों टेनसन गैया अखा हाबाबो थाबायलांबाय थानोसै एसे खर'आवनो खामानिया ओमफ्राय नैबे हग्राजुलि स्टेसन हाग्राबारि गोजा नै हाग्राबारि दोनसाबाबो जायोमोन जायगाखौ बाला जोंना खामानिया नै बे जरावनो आरो बैयाव अन्थाइ खुलिनानै पिकिं होनांगौ आरो जेकजों थिखोनानै ओइ ट्रेन फैगासिनो दं मुरखं सेलेक्ट ट्रेन डाइरेक्ट जुनाय थांगोन आरो गाइस बियो एलांसिया नोगोर दंखायो गाइस लोगोफोर नैयाव आयो जानो मोजां जादों नै एलांसि मैगं गोजा नै खानानै फानहैनो मोजां जादों ओइ खैजाबो दं ओइ माइ गायसोलाबायथारदों माथो अक्ट'बा ओइ दुब्लिबारि गेजेराव जाबायना रेल साइडथिं ओंखायनोथ' अखा फैहांलायबायलै नै खामानि मावनाय टाइमावनो माबारे इस लाखिबा सोरखौबा डेन्जार अखा फैगासिनो दं गाइस लोगोफोर ओइ फैमारबाय बारबो फैदों अखाबो फैदों वा नै खामानि मावनो नागिरनाया जेखौनो दोनथ'नांबाय जेखौ आं जानाया ओइ थाखुमानांसिगोन उफाय गैला दे अमा बिथै जाग्राफोर मोजाङै थिखो सानैजों हाथारनांगौ नोंसोरो अखा गैला गिना खारखाबाय दे नोंसोर साथामखौ नारखांनाय नुनानै राखेया मोजां दे दै लागाव गाइस अखा फैलायबाय नै अखाबाबो गवा होननायसो दै जोंना खामानियानो ओइ नै अखाया देन्जार फैखाबाय आंना साथायाबो गेसेयाव गोजानाव थाबाय नै अखाबाबो गस्ला गाइस लोगोफोर रेलायाव खामानि मावबाय होनबाथाय एकदम रेल लानानै गोदोबाय थायो ओइ र' बेगा आंना आयाव थाबायलै ओइ र' आयौ देन्जार अखा फैबायलै गाइस लोगोफोर खामानिया बै जराव एसे दंबावो र' नैबे जराव पिकिं होखांबाय आरो ओइ नै मालाय कारेन्टआव मावग्राफ्रा नै अखा सिजानाबो मावगासिनो दं बिसिना मालाय थिखाना जोंना हाजिरा आरो ओमफ्राय बिसिना बिदि कारेन्ट लाइननि ओमफ्राय जोंना बिदि साइथिं लाइनाव मावनाय आरो जोंना हाखावबाय था अखा देन्जार हाखावदों नै बांसिननिफ्राय बांसिनसो हादोंलै माथो नागारांल' जायो आरो खमल' जायो एसे ओमफ्राय हाफिनो नै देन्जार हाखादों नै अखाया ओमफ्राय ओरैजा नै माइ गायखावसिगासिनो दङ माखासे नै गायदों दबा दबा माइ गायजोबदों ओइ खैजाबो गायदों मबाइलाव नुहुरजोबाना गाइस लोगोफोर जायगायाथ' गोसोमखा फुरा जोमैयाथ' काला काला
नारखो अखा हाबाबो गलालै रेलनि खामानिबाथाय एखेबारे अखा हाबाबो खामानि मावनांगौ जायो बेखौ मावखांबानो गैला आरो खामानियालाय दंबावो दंनायालाय ओंखाम जाखांनासो मावगोन अखा हाबाय थाबा मावबासो खामानिखौ दे आं दोआबाबो जागासिनो दा गाइस लोगोफोर जोंना खामानिया मावग'खांबायलै अखाया बांसिनसो हाबाय अ माय गड गाइस लोगोफोर अखाया बांसिनसो हाबाय नै ओंखाम जाखांनानै खामानि जों मावनो मोनखानाय नंला बायदि मोनखादां अखाया नै खामानि मावनो हालाय हाखाबाय नै बिदियावलाय बहा खामानि मावथाव जानोब्रा हाजिरा जोंना थाखाबाय थानायालाय लोगोसे ओंखामबो देन्जार उखैखाबायलै टाइमा 1टा जाबाय अखा हानायखौ नेथ'नो थानांबायना जों नै बिसोर सानैया दा जेगासिनो आरो बिसोरना माबा रेनकट दं दाम खमनि बे साबुनजों लाबो फानजाया गाइस लोगोफोर नै ओंखाम जाखांनानै खामानि मावफैलायबाय नै अखायाबो गारलायबायलै ओंखाम जाखांनायनि उनावसो नै बोथोरा जा मोजां जाबायना नै ओंखाम जाखांनानै दसे जिरायनायावनो मोजां जाबाय बोथोरा नैयाव एसे बुरना दोनदों आरो नै बेफोर गालांखानोसै बेयाव बै खरनिफ्राय खामानि मावना फैनोसै आरो दसे बे खामानि मावनायखौथ' आं देखायनो हागोन ना हालाथाय सार दंफैयो आरो जुदि बायसान्सआव एसे साफायनाय जाबा देखायनोसै बे देखायला जासिगोन डाइरेक्ट ओइ दा ट्रेन गाखोनो नेबाथाय लास्ट दोनथ'हैसै आं गाइस लोगोफोर बेयाव एसे मावहैसै आरो ओमफ्राय नै दुब्लिफोरखौ नायथिंलाबायदोंलै गाइस लोगोफोर जानला मोनला खालामलाबायलां भिडिअखौ नोंथांमोना माने साबस्क्राइब खालाम आरो शेयार खालाम आरो हाजासे सापर्टआव खालामना होबानो जाबाय नै आदार आखिबा नै दिंखिया खानानै दोनबाय नैयाव दे दोनाय जाबाय नै खामानिया सान्दुंसो गोसा दुंबायलै दाना आला जोंना बानायसो खाथाया नै बेखौ हमनानै फैसिगोन लासैनो ओमफ्राय बै खर'आव एसेल'सै खामानिया बेयाव एसे मावबाथाय जोब्बायानोसै आरो खामानिया जोंना गसिगोन टाइमाबो गैला 4टा बारबाय 5टा जाबाय गाइस लोगोफोर जोंना खामानिया जोब्बाय नै दा नैबे हग्राजुलि स्टेसनाव जिरायनानै ट्रेन नेबाय थानोसै आरो दसे 5:30 फैगोन ट्रेना दा 5टा जाबाय आधा घन्टासो नेनोसै दसे आं भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबसै नोंथांमोना मिस्टार बर' इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो शेयार खालामदो लाइक खालामदो कमेन्ट खालामदो आरो साबस्क्राइब खालामनानै होथारो आरो जायनाव गोदान नटिफिकेसन थांदों साबस्क्राइब आरो शेयार खालामना होथारो बिदिबा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय बाय